Hello guys, खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै। भिडिअखौ नायनानै अननानै लोगोसे लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। भुटान दासो दिनैसो आङो फार्स्ट टाइम फैफेरबाय लोगोफोर। भिडिअखौ नायलांबाय था अननानै जोबजासे। दायो लोगोसे आगैमोन दङ, बिसोरजोंसो फैफेरबाय आङो। माने आं फैनो रोङा नालाय बे आगैमोनानो दोनबोबाय आरोना। आगै सासे दङना, ओमफ्राय नैबे आगै सासे बिश्वनाथ। दायो जोङो साथामजोंनो थांगासिनो। मा मा दं दायो देखायना होनोसै लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। लामाया देन्जारलै, खेंख्रा खेंख्रि, जाय सलायनो रोङा सोलोंबाय, रोङाबा गैला गारिया। खाथ्रासो एसे फैफेरबायलै, मोजां मोनबाय गिदिर दै दं होननायसो खोनादोंमोन, बेखौनो होनो खोमा। गोथां दं नालाय होनलायलायनाया। थांनो मोना ना बेयाव।
आंहालाय रिल्स बानायनो इन्ट्रेस्ट हेलो लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ बेसेबाङावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोन दे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोन दे आसा खालामनानै था भिडिअ होबाय थागोन नेक्स्ट टाइमाव नायलांबाय थाबानो जाबाय नेक्स्ट टाइमाव आङो भिडिअ लाबोबावगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै लोगोसे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर अननानै सापर्ट खालामलां बिदिबा बाय बाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोन